रायजो राजाफोर फिन खेबसेबाव आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैबावबाय। गोबां साननो गोनां बाथ्रा दिनैनि सावरायमेलावहाय नोंथांमोना मोनथिनो मोनगोन सोर बिटिसिनि चिफ जागोन, सोर बिटिसिनि सिएम जागोन, सोर बिटिआरखौ दैदेनगोन, नङा होमबा? गासिबो रायजो राजाफ्रा मोनथिनो लुबैदों, नङा होमबा? बिपिएफआ 17टा सिट मोनदों। Who will form government? सोर जागोन चिफ, सोर जागोन बिटिआरनि चिफ? रायजो राजाफोर फिन खेबसेबाव गुड मर्निं। दिनैनि दिनाव गोबां गेदेर माखासे खौरां मोनथिनो मोनगोन। सोरबा बुङो दायो प्रमद बर' बिथाङा सरकार दागोन, सोरबा बुङो बिपिएफआ सरकार दागोन। स' बिनि गेजेराव आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों दिनैनि गेजेराव रायजो राजाफोर गोबां गोनो गोथो मिथिबायना? दानि बावैसो आं रायज्लायदोंमोन, बाट बेवहाय सोर सरकार दामारगोन बे दासिमबो कनफार्म जामाराखै रायजो राजाफोर। दा बुंदों गुबुन आदार्सजों माने इउपिपिएलजों, जिएसपिजों बा बिजेपिजों गुत्थाय ज' जानानै मिलायनानै सरकारबो दानो हागौ। बा बिनि गेजेराव इउपिपिएल आरो बिजेपिजों ज' जानानै सरकारबो दानो हागौ। मानो होनोब्ला ओरैनो इउपिपिएलआ 12टा सिट मोनदों आरो लोगोसे बिपिएफआ 9टा। स' बे हिसाबै नायोब्ला अब्ला बिपिएफआ इउपिपिएल आरो बिपिएफ 21टा सिट आरो हारसिंनो सरकार दानो हानाय। आरो बाखि थाहैबाय कंग्रेस आरो जिएसपि। कंग्रेस आरो जिएसपिखौ जुदि लानानैबाबो जुदि दानो नाजायो हाग्रामा महिलारि सारा, अब्ला बेवहाय 17, 18, 19ल' जायो, 19टाल' सिट जायो बिथांमोना बैसोरखौ लिंहरबाबो। बाट बेयाव मा जाबाय, जाय पार्टिया बांसिन दा बिपिएफआ बिटिआरआव सरकार दाफिनगोन ना इउपिपिएलआ नैबे बिटिआरआव सरकार दाफिनगोन, बे मोनसे गोबां गिदिर कुइसन आरोना रायजो राजाफोर। स' नोंथांमोना मोनथिनो मोनगोन। दायो गासै फाइनालखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय। इउपिपिएलआ 12टा, बिपिएफआ 17, बिजेपिआ 9टा, कंग्रेसआ 1, जिएसपि 1। स' बे हिसाबै नायोब्ला जुदि इउपिपिएल आरो बिजेपि ज' लोगो नांनानै दायोब्ला 21 जाहैबाय। होमबा 21 जायोब्ला बिसोर हारसिंनो सरकार मोनसे दानो हाखाबाय। जुदि 17 आरो नैबे कंग्रेस आरो जिएसपि बे मोननैजों आरो बे बिपिएफजों ज' लोगो नांनानै दायोब्लाबो 17, 18, 19 सरकार दानो हाया। स' बिनि गेजेराव नायोब्ला दा बिजेपिआ सोरखौ आशीर्बाद खालामगोन बेसो खोथासै। दा बिजेपिआ सोरखौ आशीर्बाद खालामगोन, सोरजों थागोन बेसो खोथासै दायो। दा नायोब्ला बिपिएफआथ' 17टा सिट आरो इउपिपिएलआ 12टा सिट। स' बेवहाय बिजेपिआ गोसोब्ला बिपिएफआवबो थांनो हायो आरो बिजेपिआ गोसोब्ला माबायावबो थांनो हायो, इउपिपिएलजोंबो थांनो हायो। स' बिराद गिदिर माने सानथावना बाथ्रा बियो जे सरकारा सोर दामारगोन। मानसिफ्रा दायो गुवाहाटियाव मिटिं जागासिनो दं होननानै बुंदों। दायो गुवाहाटियाव सावरायगासिनो दङ। जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो थांबाय गुवाहाटिनि मेलाव हाउसआवहाय। दा बेवहाय सावरायगोन। दायो बेवहाय मोजाङै सावरायनानै सोर बिटिआरनि चिफ जागोन बेखौ नायसिगोन।
बा हयथ' बिथांमोना गासिबो BPF BJP UPPL बिसोर मोनथामबो ज' जानानै सरकार दानो हागौ जुदि नायोब्ला BPF आरो BPF आरो BJP आरो UPPL जुदि मोनथामबो सरकार दानायखौ नुयोब्ला नायोब्ला ओरैनो 17 आरो 12 आव नायोब्ला 17 18 19 29 जाहैखाबाय 29 नि गेजेराव ओरै जायोबा 38 नंबा सरि 38 सरकारखौ दानायखौ नुनो मोनहरगोन आरोना ओरैनो 17 29 ओरैनो बिनि गेजेराव 38 नंबा सो बे 38 सीटखौ माने दानायखौ नुनो मोनगोन 38 सीटजों सरकार दानायखौ नुनो मोनगोन आरो जुदि जायोब्ला बिनि सिबा सोर जागोन जोंहा प्रमोद बर' सार जागोन ना हाग्रामा महिलारि सार जागोन बे मोनसे गिदिर कुइसन आरोना दा बेवहाय ओंखायनो बेखौ लानानै दायो सावरायगासिनो दङ सोर देरहामारगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बेवहाय सीटखौ UPPLआ 12 टा सीट आवग्रिना लानो हादों BJPआ ओमफ्राय BJPआ 9 टा सीट BPFआ 17 टा सीट आरो कंग्रेसआ मोनसे सीट नङा होमबा रायजो राजाफोर WhatsAppआव स्टेटास होबानो जाबाय नोंथांमोना लाइभआव दं आं नोंथांमोनजों स' बे लाइभखौ नोंथांमोना रायजो राजानो देखायनो हागोन WhatsAppआव स्टेटास हो लाइक खालाम रायजो राजाफोर 811 टा मानसिफोर भिउ जादों बाट लाइक गैया व्हाय मानो इसिबां स' रायजो राजाफोर दासिमबो खेला जागासिनो दङ दासिमबो बे नङा कि सोरबा सासे सीटखौ बुरजा मोनदों दा सरकार दागोन बे नंथ'आ दायो BJPआ सोरजों थांगोन बेखौ जोङो मोनथिनो मोनगोन दा बावैनो मोनथिनो मोनगोन सोर सरकार दागोन रायजो राजाफोर स' बेनिखायनो नोंथांमोना जोङो लाइभआव थानो हागोन गोबां साननो गोनां बाथ्रा दायो सोर दामारगोन सरकार सोर दामारगोन दायो गुवाहाटीनि माखासे होमावहाय हाउसआवहाय सोर दागोन बेवहाय सावरायगासिनो दङ बयनिबो गोसोआ माने बिराद गुदुं जादोंना सोर देरहामारगोन सोर माने सोर सरकार दामारगोन सोर सरकार दामारगोन नोंथांमोना जेरै बेबायदि मोनदोंना फिलिंस आंबो बेबायदिनो फिल मोनदों जे सोर सरकार दामारगोन BJPआ जुदि BJPआ जुदि BPFआव थाङाब्लाथाय गैला BPFआथ' सरकार दानो हानाय नंला जुदि BJPआ UPPLजों थांबाय अब्लाथाय 21 सीटआवनो बिथांमोना सरकार दानो हाबाय मानो होनबा 21 ल'सो सीट नांगौ सरकार मोनसे जानो थाखाय स' BJPनियावहाय 9 टा सीट दंखायो UPPLनियाव 12 टा सीट 12 टानि गेजेराव 9 टाजों सीट माने दाजाबोब्ला 21 टा सीट अब्ला हारसिंनो मोनसे सरकार दानो हानाय बिसोरहा गोहो दङ माने हारसिं नङा माने एक्सट्रायै माने डाबल एलायन्स जानानै आरोना एलायन्स जानानै दा हारसिङैथ' सरकार दानो हानाय रावनावबो गैया गोहो BPFनावबो गैया UPPLनावबो गैया BJPनावबो गैया कंग्रेस आरो JSP खौथ' साननो नांथ'आ दा बेवहाय BJP आरो BPFजों जुदि दायोब्ला अब्ला गासै बिसोर बिथांमोननियाव थाहैगोन ओरैनो 10 ओरैनो 26 सीटआव बिथांमोना सरकार दागोन एलायन्स जानानै एलायन्स महरै बिथांमोना 26 आवहाय सरकार दागोन होमबा जुदि BJP आरो UPPL जायोबा 21 सीटआवहाय सरकार दागोन बिथांमोना दा BPFजों BJPजों सरकार दानाया सम्भब ना माब्रै मानो होनबा दाख्लै बावैसो मिस्टार हाग्रामा महिलारिया BPFनि सायावहाय मिस्टार हाग्रामा महिलारिया डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सायावहाय गोबां बाथ्रा बुंदोंमोन सोर बियो गैला बियो आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बुंदोंमोन कि BPFनि प्रेसिडेन्ट मिस्टार हाग्रामा महिलारिखौ बुंदोंमोन कि सोर बिलाय आंखौलाय निमन्त्रण खालामा बिनि
सिबा जोब्बाय नैदि बायदि बाथ्रा बुंदोंमोन आरोना स' दायो सानैनि मोननैनि गेजेराव मा दुश्मनी दं बे दुश्मनीखौ लानानै जुदि नायोब्ला बिथांमोनहा सरकार दानो हानाय नङा BPFआ दा मिटिं दङ दा मिटिंआव माबायदि जालायगोन दा नुलाय होनलाय गासिबो रायजो राजाखौ नुनानै बा मेम्बारफोरखौ नुनानै माबा मोनसेबो जानो हागौ दा बेयो उल्टा बे राजनीतिक बे पलिटिक्सआव मा जायो मा जाया गारि बुख्रुबबाय बेलट बक्सखौ खावनानै डाबल सोलायबाय दा माखासे सुबुंफ्रा गोबां गियोमोन उदालगुरिनिखौ दा उदालगुरियावहाय UPPLआ सिट बारा मोननाय नङा हनै उदालगुरि आरो बाक्सायावसो बांसिन सिट मोनबाय क'क्राझाराव गोबां खम चिराङाव गोबां खम आरो बिनि गेजेराव खोनानो मोन्दोंमोन गोबां बाथ्रा जायफोरनि अपोजिट जों रिजाल्टखौ नुनो मोनबाय क'क्राझाराव गोबां मोजां दङ चिराङाव गोबां मोजां होननानै खोनानो मोन्दोंमोन UPPLनि थाखाय दिनै क'क्राझार आरो चिराङावहाय BPFनि गोबां मोजां आरो UPPLनि थाखाय बाक्सा आरो उदालगुरिया गोबां मोजां जाना फैबाय थांनाय बोसोराव माने थांनाय 5 बोसोरनि सिगाङावहाय BJPनि उदालगुरिनि थाखायनो BPF पार्टिया देरहादोंमोन बे बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों बा नुनो मोन्दों स' दायो सरकारखौ सोर दामारगोन बेनो कुइसन नङा होमबा सरकार सोदागोन 1471 view 370 like thank you so much so नोंथांमोना कमेन्ट खालाम सोरखौ सरकार दाजानो लुबैदों दा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों कि हाग्रामा महिलारजोंबो गेजेरखौ गोबां रायज्लायदोंमोन होननानै बुंदों आरो बिनि गेजेराव रायज्लायनानै सोर देरहागोन बायदि बेखौ नायदोंमोन साननो गोनां गोबां बाथ्रा दा BPF हान्जानि माखासे सुबुंफ्रा रायजो राजाफोर साननो गोनां गोबां बाथ्रा BPF हान्जानि सुबुंफ्रा देरहादोंब्लाबो गोबां माखासे सुबुंफोरनि मोखाङाव सोम बा माखासे गिनाय माबा मोनसे जागासिनो दङ मानो होनोब्ला बिथांमोननो सरकार दानो थाखाय 4 सिट नांबावगौमोन 4 BPFआ हारसिङै सरकार दानो थाखाय 4 सिट नांबावगौमोन आरो UPPLनो सरकार दानो थाखाय गासै 9था सिट नांगौमोन 9था गासै 9था सिट नांगौमोन दा बेवहाय सोर दामारगोन सोरनि पार्टिया सरकार खालामना हरगोन मानो होनोब्ला BPF आरो BJPनि गेजेराव जि दाङाबाजि दावराव दावसिखौ जों नुनो मोनखाबाय सिगाङावहाय BJPआबो BPFनि प्रेसिडेन्ट मिस्टार हाग्रामा महिलारिखौ जि बायदि बुंखाबाय बिनि दुर्दशा बायदिसिना गाज्रि खामानि मावनाय बायदिसिना ओरैबायदि कारापसन खालामनाय बायदिया जोब्बाय होननानै बेबायदि बुंदों बिथाङासो बुंदों दै आं बे बुंनाय रावखौनो नोंथांमोननियाव फोसावना होदों खोन्थाना होदों आरोना जे बे जाथाया जामारगोन नामा जे सरकार दामारगोन नामा BPFआ बेनि थाखायसो बे बाथ्रा जों सावरायनाय जादों नालाय स' बेवहाय बे बाथ्रा जि बायदिसिना बाथ्रा बुंनाय प्रग्राम गासैयावबो BJPनि नैबे माने आसाम सरकारनि बा आसामनि माने फाइनान्स मिनिस्टार ओमफ्राय एजुकेशन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे बाथ्रा बुंबाय स' बे हिसाबै नायोब्ला नोंथांमोना सानदोंना जे BJPआ BPFजों एलायन्स जागोन नोंथांमोना बेखौ सानना नायलाय जागोन जाथारगोन ना स' दायो मिटिं दावथिं माने गोबां जागासिनो दं सावरायनाय जागासिनो दं मिटिङाव दायो रायज्लायनाय जागासिनो दङ दा बेखौ लानानैनो BPFआबो सिगाङाव जि जाबायसै बेबायदि बाथ्राखौ दायो जों निउसाव नुनो मोनबाय सिगाङावथ' जों बुंबाय बे पलिटिकेलनि थाखाय नङा होमबा दा मिस्टार हाग्रामा महिलारिया दायो सरकार दानो हामारगोन ना मिस्टार हाग्रामा महिलारिया गावनि प्रप'जेलखौ BJPनिसिम लांनायावहाय एक्सेप्ट खालामजागोन ना BJPआ
बै 12टा सिट इउपिपिएलनि जोंहा प्रमद बर' सारजों जइन जागोन गोबां गेदेर सोंथि स' बयबो मिथिनो लुबैदों बेखौ बावैनो जों बिनि रिजाल्टखौ मोननो हागोन रायजो राजाफोर जोङो थाबैनो बिनि रिजाल्टखौ मोननो हागोन आरो बिनि गेजेराव जोङो मिथिनो मोनगोन सोर पार्टी दामारगोन सोरनि जादुआ सोरनि आइडिया सोरनि माइना सोरनि शक्तिया सोलिगोन नायोब्ला बिथांनि बुंनाय मथे आं बुंगोन जोंहा BTC नि फर्मार चिफ हाग्रामा महिलारिनि बुंनाय मथे बिथाङाथ' आंहा रेसपन्सिबिलिटि गैया BTR नि एकर्डनि प्रजेक्टखौ बेखौ माने इमप्लिमेन्ट खालामनायावहाय आंहा रेसपन्सिबिलिटि गैया बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बिनि गेजेराव प्रमद बर' बिथाङा एकर्ड खालामनाय हिसाबै बिथाङा सासे सिगनेटारिस हिसाबै बिथाङा BTR नि एक्सटेन्डखौ लानानै BTR आव जिखिनि एकर्डआव प्रजेक्टफोर फैदों बेखौबो इमप्लिमेन्टखौ लानानै गासिबखौबो खामानिखौ मावजोबगोन होननानै बिथाङा मोनसे प्रमिस लादों आरो बिथांमोननि पार्टिया मेनिफेस्ट'बो मोनसे लन्च खालामदों दा बेखौ नायोब्ला नोंथांमोना सोरखौ सापर्ट खालामनांगौ बे नोंथांमोननि खोथासै बेखौ नायोब्ला दा BPF खौ सापर्ट खालामगोन ना UPPL खौ सापर्ट खालामगोन बे नोंथांमोननि सायाव बाट आं बेवहाय आंनि बाथ्रा नङा दे बियो दा जे निउसाव गावसोरनो जि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ आं नोंथांनि सायावसो बुंदों जे हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन कि बिथाङा सनितपुर आरो बिश्वनाथखौ काउन्सिलावहाय लानानै थांथों काउन्सिलावनो दोनथारसै आरो प्रमद बर' सारा बुंदों कि सनितपुर आरो बिश्वनाथखौ BTR आव सोनांगौ आरो प्रमद बर' सारा बुंदों कि BTR एकर्डआव जिखिनि प्रजेक्टफोर दङ बेफोरखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेखौ जोंहा प्रमद बर' सारा बुंदों UPPL हान्जानि प्रेसिडेन्ट जा प्रमद बर' सार फर्मार आबसुनि प्रेसिडेन्ट जा प्रमद बर' सारा बुंदों आरो बिनि गेजेराव बुंदों जोंहा हाग्रामा महिलारि सारा BTC नि फर्मार चिफ हाग्रामा महिलारि सारा BPF पार्टीनि प्रेसिडेन्ट बिएलटि नि सासे लिडारमोन बिथाङा बुंदों कि BTR नि जि एकर्ड नि जिखिनि दफाफोर दङ जिखिनि प्रजेक्टफोर दं बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव आंहा जेबो रेसपन्सिबिलिटि गैया स' नोंथांमोना सोरनो भट होनांगौ बायदि सोरखौ देरहानांगौ बायदि नोंथांमोना सानो बे बिराद साननो गोनां बाथ्रा नङा होमबा स' नोंथांमोना सोरखौ देरहाजानो लुबैदों सोरखौ माजानो लुबैदों बे मोनसे सानजानो बे मोनसे माने बिराद गिदिर बाथ्रा आरो साननांगौनि गोबां गिदिर बाथ्रा आरोना नङा होमबा स' आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो लुबैगोन अके रायजो राजाफोर बेवहाय BJP आरो UPPL आ सरकार दायोबा 21 सिटजों देरहागोन आरो लोगोसे जुदि कंग्रेस आरो GSP आबो थाफादेरोब्ला होमबा 23 सिटआवहाय बिथांमोना बे BTR खौ मा खालामगोन लिड खालामगोन सरकार दागोन बिथांमोना आरो लोगोसे जुदि BPF आरो BJP जुदि सरकार दायोब्ला 26 आवहाय लिड लागोन 26 आवहाय लिड ओरैनो 9टा सिट जाहैबाय नालाय ओरैनो बेवहाय 9 जाहैबाय 17 जाहैबाय 17 निफ्राय ओरैनो 3 थाङोब्ला नोंथांमोननि सिगाङाव 3 थाङोब्ला ओरैनो 6 थाबावबाय नङा होमबा ओरैनो 26 सिटआवहाय बिथांमोनहा लिड लागोन नङा होमबा आरो बिनि गेजेराव कंग्रेस आरो GSP खौ लादेरबावबा 26 27 28 आव सिट लागोन बाट बे जाथावना ना बे जाथावगोन ना BJP आ बिथांमोनजों एलायन्स पार्टी दागोन ना बे मोनसे गोबां गिदिर कुइसन रायजो राजाफोर BJP आ बिथांमोनजों एलायन्स पार्टी दागोन ना मिटिं सावरायगासिनो दं रायजो राजाफोर गुवाहाटीआव मोनसे मिटिं जागासिनो दङ बेयावहाय BJP आरो UPPL BPF सोर पार्टिया सरकार दागोन बेवहाय जुदि BJP जों UPPL जों जुदि सरकार दायोब्ला सिप जागोन हाग्रामा प्रमद बर' सारा आरो BPF जों BJP जों सरकार दायोब्ला एलायन्स जालायोबा अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङानो सिप जागोन बाट बाथ्राया बेसो कि BJP आ सोरजों थांगोन बिराद गिदिर कुइसन आरो थांगोनब्ला बोरैहाय माब्रै जों बेयाव नुहुरनायाव एसे आन्दासाव नायोब्ला कि BPF आ जि प्रप'जाल होदों BJP नो दायो बेखौ एक्सेप्ट खालामगोन ना BJP आ मानो होनबा BPF नि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारिया BJP नि सायाव गोबां बायदिसिना बुंखादोंमोन बै समावहाय
डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोर बेलाय सोर होबथानो सोर अबेनि खैता हेलिकप्टार बानो खैता हेलिकप्टार बाहोनो गोसो बाहो बायदिसिना बेफोरबायदि बुंलायदोंमोन अब्ला बेखौ खोनानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बेयाव फैदोंमोन किजान आरो लोगोसे बिनि सिगांनो फैखादों आरो लोगोसे बे फैनायजों लोगोसे बिनि राव खोनानायजों लोगोसे फाइटिं जाबाय कि सिप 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 होनलायनाय बाथ्रा बाहायबाय बेवहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बिनि गेजेराव सोर बेलाय बिथांनि दादागिरिया जोब्बाय बायदिसिना डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेफोरबायदि बुंनाय आरो जाय मानसिया बेबायदि बाथ्रा बुंदों बिथांमोननि पार्टिजों लिंक जागोन ना दा बेवहाय दंबावो मिस्टार सर्बानन्द सनोवाल बेयो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार स बिथांनिबो माखासे खोथा दङ दा बेवहाय हिमन्त बिश्व शर्मानिल' बाथ्रा बेयाव फैनाय नङा सर्बानन्द सनोवालनिबो बिथां सीएम बा सर्बानन्द सनोवाल बिथांनिबो फैगोन खोथाया बाथ्राया आरो लोगोसे फाइनेन्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिबो बाथ्रा फैगोन स बेवहाय दायो सरकारा सोर दामारगोन बेखौ जों मोनथिनो मोनगोन बावैनो स आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबावनो सानदों बेखौ सिटखौ मोजाङै नायना लाबाव नोंथांमोना स सिटआ जाहैबाय कि UPPL 12टा सीट BPF 17टा सीट BJP 9 सीट कांग्रेस 1 GSP 1 आदार 0 40टा सीटनि गेजेराव स आं नोंथांमोननि सिगाङावहाय फैफिनगोन फिन खेबसेबाव सोर सरकार दागोन BPF सरकार दागोन UPPL सरकार दागोन BPF BJP नांनानै एलायन्स सरकार दागोन ना UPPL BJP नांनानै एलायन्स सरकार दागोन बै खौरांखौ आं नोंथां